बेखौ फाख्रि नालाय दहब ना माबासो होनगोन दहब ना मासो बोरै मानसि नुखोलै होमबा दाउ थायोदां हाबोनदां दुल दुल जालायनाय जायगाया दुल दुल जालायनाय होनदां माबा दंना माबा थाग्रा मा होनो खेवथायथ' नङा मा होनोमोनलाय बै सिलरा बायदिया बिदिखौनो मारैबा नाम होनोमोनलै बावलायलांबाय नांगौबा मोना बावो एबार ओंखारलांबाय जोंहा लोगोफोर ओंखारलांबाय नै जायगायानो हाजो बायदिखासो टिपकाय सिलखि खाथा एरियानि बाबरे नै एसे गोजौ ओंखारबोबाय जोङो दा बिहावनि औवा बागाननिफ्राय फैफिनबाय जाय बिथांमोना दहाय नायदोंमोन आं लाइभआव दा मथा मथि बिराद हाग्रा दंबावो बिसिनि एरियायावहाय थिपकाय एरियाना परबत जरा बिराद हाग्रा दं नै आफा गनेश दंफैयोनो जायगायाव दाखालि न' बुफायलांबाय सिलखि खाथायावनो बेबायदि हाजोआनो हाजो सालबारि बिदि फिसा फिसा नैबेल'नो गाहाय जाहैबाय जायगाया ओरैबो गोजौ ओरैबो गोजौ लोगोफोरनो बिसोरना हाया माबायदि जायो गोजा जा खालै हायानो नै इथा खालारखा इथा खालार फुरा इथा खालार इथा सावनायनि अहा अबाव मा एन्जर एन्जर बामु ना बाथा सिरा बहाय हाबखो ए साफैनो बेखौनो नायफैदोंमोन आं ओरै देरजोब हो ओरै देरजोबखा देर मानि मलान नैबे खुरनाया औ बेयाव गंसे सानानै ओरैखौ नायनांगौ दा साफैनोबा होद एन्जर खुरनाय एन्जरा बे मासोलै गाथुआ बायदिसो अरफ्लेजोबनाय हनै बेजों लामा दंजोबो नामा हो खल दंखायो नोंनाव मोनजायो बिलिफाङाव मोनजायो मोनजाबालाय ओद जोंनाव बाथा सिरासो होनोलै बेखौ बिराद गिदिरमोन नै आरो नों साइडआव गारनो हायामोन सिखाखौ दोनबाय आं सिखाखौ लासैनो खारबाय नुनानै आंखौ नुनानैसो
जावबाबो मोनखायालै नैबे आफामोननाव गोग्लैयो होनदोंथ' नैबे साला नैबेल'नो गोग्लैयो फिसा फिसासो 50 दालसो दं खोमा गाबलाय बार'नो खोमा सिरि सिरि रायलायनो नाङालै गाबलायदो बाथु लाना गावखा फाथिनानै हो बिजोंबो दं मासेल' गैया खल मोनफ्रोमबो नांगोन मासेल' गैया थागोन एन्जरा होनबाथ' बे आफामोननाव गोग्लैया होमबा आफामोननि नङा बेयो बबेनिफ्राय बैनिफ्राय ए बैसिम ना बावलुनो एसे साल दंफां थाफैबाय बावलुनो फांफा फांनै गोरलैसो बेबो 10थासोआ मेगनालाय माथो जादों नोंनालाय मेगन गाज्रि जादों ओमफ्राय थांनायाखै माबायाव हस्पिटालाव क'क्राझाराव थांदों क'क्राझाराव खोनाबाय क'क्राझाराव थांदो फ्रियाव ट्रिटमेन्ट जाखायो मुलि थुलिनिल' एसे नांगौ मेगननि डक्टर दंना मेगना बिदि थाजाबाय थाया जेसेबां माबायो एसेबां गाज्रि जालाङो नालाय खोनादों आफाया जेसेबां थायो एसेबां गाज्रि जालाङो नालाय मेगना बाथासिरा बाथासिरासो होनदां बेबो बेनो खर' गिदिर बेबो बेनोखा बेनोथ' खाग्रा खाथा नङा माबाबो नङाना बियो एन्जर बुंगा नङा एन्जर बुंगाखौ सिनायखायो आं खर' गिदिरसो बोरैबा खाख्रा खाथा माने माबा एन्जर गुफुरा मा एन्जर होनो मामु एन्जरा गुफुरसो बियो दानसुलिया गिदिरसो एन्जरा ओमफ्राय सोब हाबफैदों गुमै मन्दिरखौ लाना थांदो मालाबा मेगना थाजाबाय थायाना एसेबां माबा नाङा बांद्राय नाङाथ' बे नों डक्टरा दंखायोना स्पेसियेलिस्ट मेगननि दा मोजांखा आरो फ्रि ट्रिटमेन्ट जायो बे सिभिलावहाय क'क्राझाराव एक्सरे टेक्सरे खालामनाय मानाय बावबो दंथ' नै मोनगोनलै दा साबा साबायना दा बेखौनो बुगानाव दंमोन खोला थ' नै लामाया दावलायलै फैदो
हो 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 दाखालि बैखौ जावलाबायबावदोंसोमोन नैबेखौ जावलाबायदोंमोनलै रायफैनानैसो दलद थादों बै माबानि सांबादाथिनि लोगोफोर आंनाबो मबाइला आइफन जाहैबाय नालाय लाइभ फैबाथ' मोजां नुखाथारो बिनि थाखायनो गोजोननाय थाबाय जाय जाय बिथांमोनहा आंनि लाइभखौ नायफैदों आरो जाय जाय बिथांमोना गोदान चेनेलाव नङा होमबा साबसक्राइब खालामदों गावजों गाव बर'जों बर' नङा होमबा जाहाथे जोंबो एसे आवगायलायनो हायो नै सावख्ला बेयो आदै सावख्ला गैयालै बियो सेसा हमनाय मामा एन्जर हमनाय जेरावबो फाखायथा खामानि दामानि हिनजाव बायदिखासो खामानि मावनायानो बिराद हिनजावखौबो मावनो हायो हौवानिखौथ' बाद हो हौवा हिसाबै मावखायो नालाय बेबायदि आरो दा बिहावनि औवा बागानाव फैबाय नायफैबाय जाय जाय बिथांमोनहा सिगाङाव आंनि फार्स्ट लाइफआवहाय फैदोंमोन बिसोर नुखालाबाय माबायदिमोन जायगाया एसे ब्लारबाबो ना आइफन नालाय ओरै थाबथायोबो माबा माबि मा होनो सिनेमा रिल जानाय बायदि रावफ्राबो खोनाखागोन मिथिखागौ मिथियोब्लाबो लाइभआवसो बांसिन मानसिफ्रा नायोना बेनि थाखायनो आं लाइभआव फैनाय जायो बेखौ गाज्रि दामोन नोंथांमोनहा अननानै जाय बिथांमोनहा गोदान आरो खनसे बुंबावबाय साबसक्राइब खालामदो बेनि थाखाय जाय जाय बिथांमोना आरो लाइभआव फैनायाव फैबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोननाय थाबाय दिनैनि लाइभखौ आं बेवहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय नुदोब्रा सावख्ला बाय नुदो दे गान बानाय